Hello guys, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय आरो नोंथांमोनखौ आङो दाख्लैनो जितुबा भिडिअ बानायदों बेयाव बुंदोंमोन नोंथाङा ड्रननि आनबक्सिं खालामगोन आरो नैबे डिजिटेल ड्रन बेखौ दिनै आनबक्सिं खालामगोन आरो बेनि फिउचार आरो बेजों मा दं आरो बेयाव मा मेगापिक्सेलनि केमेरा इमप्रुभ जाना दं बेखौ गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव जालांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थांबाय अब्ला लेट्स गो एन्ड स्टार्ट ड्रनखौ आनबक्सिं खालामनोसै When it hurts like this. गिबियावनो नोंथाङा बेफोरबायदि बक्स मोनगोन आरो बे बक्सखौ खुलिना नायग्रानि बे बक्सआव चार्जिं एडाप्टार मोनसे मोनदों चार्जिं एडाप्टार आरो बेथिं USB नि केबल इन खालामनांगोन बेखौ बे दोनबाय बाहेराव एसे पुजानि बमा गावलुंबाय थादों बेनिखायनो एसे सोदोब खोनानो मोनगोन जानांगौ बेखौ नोंथांमोना मेनटेन खालामना लाबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना मोनगोन लोगोसे प्लास्टिकआव मा दं बियो बेजों नोंथांमोनखौ हरफादों पेकेटाव इम्पिलार ड्रनाव इम्पिलार ड्रननि इम्पिलार आरो जानो हागौ बे एक्सिस इम्पिलार आरो बेयाव दङबा बे एक्सिस इम्पिलार जागोन बेखौबो दोनबाय बेनि उनाव बेथिं जेबो गैला बेनि उनाव बेथिंजाय नोंथाङा नुनो मोनदों बेटारि मोनथाम बेटारि नुनो मोनदों आरो नोंथाङा जेब्ला कम्बो सेट बायगोन बेखौ जेब्ला बस कम्बो सेट बायगोन अब्ला नोंथाङा बेनि लोगोसे मोनथाम बेटारि मोनफागोन लोगोसे नोंथाङा मोनगोन डाटा केबल USB डाटा केबल आरो बेखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलनि चार्जाराव कानेक्ट खालामना नोंथाङा चार्ज होनो हागोन आरो मबाइलनि चार्जार हरनाय जायाखै बेयाव आरो हराखै नोंथाङा गावनि मबाइलनि चार्जाराव बेखौ कानेक्ट खालामबानो जाबाय बेनि उनाव बक्सनि सिङाव मा दं बायनायनि बेनि उनाव बक्सनि सिङाव दङ जेबो गैला बेखौ दोनबाय बेनि उनाव बक्सनि सिङाव बेबायदि बक्स मोनसे दङ ड्रना बेयावनो दङ आरो ड्रनखौ जोङो बिथिं होगोन बिथिं एसे गावनाय दङ नुनो मोनदों फिसा मोनसे ड्रन आरो बेयाव जेबो गैला ना दङसो बेयाव महाभारत रामायण खोमा बेयो महाभारत रामायण बेखौ गोनांथि गैया बेखौ बेयाव दोनबाय आरो फिसा मोनसे ड्रन नोंथाङा नुनो मोनदों बे मोनसे फिसा ड्रन आरो बे ड्रननि मुङानो जाबाय DJI टेल' ड्रन आरो बेयो 5 मेगापिक्सेल आरो HD केमेरा फुल HD आव बे भिडिअ रेकर्ड जायो आरो बेयो 720 HD नंगौ आरो 720 HD आव भिडिअ रेकर्ड जायो आरो बेयो फ्लाइ खालामगोन फ्राय 50 मिटार आरो बेखौ कानेक्ट खालामनाय जायो मबाइलजों कानेक्ट खालामजायो बेयाव जेबो रिमट कन्ट्रल फैफायाखै आरो हरफायाखैबो आरो बेनि जितुबा भिडिअआ जागोन वाइफाइ कानेक्ट आरो बेयाव जेबो मेमरि होनाय गैया मेमरि बेयाव इनक्लुडेड खालामनाय गैया आरो नोंथाङा नुनो मोनदों सिगांथिं 5 मेगापिक्सेलनि HD केमेरा लोगोसे बे बेटारिया 1100 mAh बेटारि मोनथाम मोनदों नोंथाङा 1100 नि mAh बेटारि आरो बे फ्लाइ खालामगोन 13 मिनिट अख्रां सायाव बा नोंथाङा जेरै फटेज लागोन भिडिअ बानायगोन नोंथाङा 13 मिनिट बिरहोनो हागोन बेनिखायनो जों मा खालामनोसै बेखौ एसे कानेक्ट खालामनानै नोंथांमोननो ड्रन शटखौबो खोन्थिगोन लोगोसे बेटारिखौ कानेक्ट खालामनानै इनसाइड खालामनानै बेखौ एसे अन खालामना नायनोसै अन खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव बाटाम नुदों बे बाटामखौ थुना लानांगोन थुथारनाबा नोंथाङा सिगनेल नुनो मोनदों लाइट जोंदों आरो बे लाइटआ जोंनाय लोगो नोंथांनि ड्रना अन जाबाय आरो नोंथाङा बेबायदिनो ड्रनखौ अन खालामनो हागोन ड्रनखौ जेब्ला कानेक्ट खालामगोन नोंथाङा नोंथांनि मबाइलाव अब्ला नोंथाङा प्ले स्ट'रनिफ्राय मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन बे एप्सनि मुङानो जाबाय टेल' एप्स नोंथाङा प्ले स्ट'रनिफ्राय कानेक्ट खालामबानो जाबाय आरो बे ड्रननिनो नोंथाङा मोननैसो फटेज नायना लाबानो जाबाय आरो बे फटेजफोरखौ आं नोंथांनो खोन्थिगासिनो दङ आरो नोंथाङा बे ड्रनखौ जुदि सिंगेल बायनो थाङोबा कम्बो सेट जुदि बायाबा नोंथाङा 11,000निफ्राय 12,000नि गेजेराव नोंथाङा बे ड्रनखौ मोनगोन आरो नोंथाङा कम्बो सेट जुदि बायोब्ला नोंथाङा एडाप्टार मोनगोन USB केबल मोनगोन लोगोसे नोंथाङा 3 एक्सिस बेटारि बा मोनथाम बेटारि मोनगोन नोंथाङा जुदि कम्बो सेट बायाबा अब्ला नोंथाङा मोनसेल' बेटारि मोननो हागोन 11 mAh नि बेनिखायनो आं कम्बो सेट बायबाय खारन बेटारि मोनथामबा आंनिया मोनसे हेफाजाब जागोन मालाबा जुदि बेटारिया गैया जायोब्ला भिडिअआ जुदि स्टप जागोन नङाबा
फैफिननो गोनां जागोन नङाबा आदा जागोन भिडिअ बेनिखायनो बेटारि मोनथाम लाबाय आङो बेनिखायनो मोजां जागोन साननानै नोंथांमोनाबो लानो हागोन आरो बेनि प्राइसखौथ' बुंबाय आरो बेखौ फ्लाइ खालामसै अब्ला नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ फ्लाइ खालामगोन आरो बेनि फ्लाइ भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नायनानै आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायदो लेट्स गो एन्ड स्टार्ट when it hurts like this. We climb the greatest heights, jump down and have a fight, and that's all we'll ever like, but that can never change my mind. When it's good, it's amazing. When it's bad, it's uneasy. I wouldn't have it another way. There's no other way. Yeah. When it hurts like this, never like, beat it, never like, never like, never like, beat it, never like. When it hurts like this, never like, never like. ड्रननि गोबां फटेज नायबाय नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव लिरनो दाबाव लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ बुनानै हो मानोना अब्लासो नोंथांमोना आंनि गोदान गोदान आपल'ड खालामनाय भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो हागोन अब्ला दिनै बांद्राय गोबाव खालामालासिनो जों भिडिअखौ एसेयावनो बाय बाय खालामसै आसा खालामदों आं नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो बाय बाय